लोगोफोर दिनै 1 फेब्रुवारि 2025 मायथाइ दिनै जोंनि फरायसालियाव मा दंमोन फेयारवेल सेरेमनि दंमोन HSLC 2025 जाय लिरनो थांगासिनो दङ 2024 स्टुडेन्ट नाथाय एग्जामाथ' 2025 जागोन नङा होमबा फेब्रुवारिनि 10 निफ्राय जागोन स' बै फरायसाफोरखौ दिनै माने बिदाय होदोंमोन बे बिदाय फोरबोआव माखासे माने जाथाय जालांबाय माखासे मिटिं दावथिं जानाय लोंनाय बेबायदि खुलुमनाय बायदिसिना जालांबाय मोजां पजिटिभ इभेन्ट नाथाय नोंथांमोना आं मोननै गोदान बाथ्रा दिन्थिनो लादों बेवहाय सासे फरायसाया मा खालामदों जोबोर मोजां मोनसे मेसेज होदों मोजां लेक्चार होदों होनना बुङाखै आं नाथाय मोजां मोनसे मेसेज होदों बेखौ आं नोंथांमोननो खोनासंगोन आरो बिनि उनाव नोंथांमोना थारैनो नुगोन बिथांनि उनाव सानैसो फरायसाया मा खालामदों बे मोनसे गोदान माने कालचार होनना बुंनांगोन आरो एडमिटखौ लानानै मेट्रिक एग्जामनि एडमिटखौ लानानै सानैसो फरायसाया मा खालामदों सिजौ गुदियाव बाथौ बोराइखौ मा खालामदों खुलुमदों बाथौ बोराइखौ खुलुमदों स' बेनिफ्राय मा मेसेज थाङो बेनिफ्राय जुदि मोजां मेसेज होनना सानोबा मोजां खारन गावनि गोरोन्थिखौ फरायसाफोरा दिनै गावनि गोरोन्थिखौ गोबां सिमान खालामदों सिमान खालामनानै बिसोरो सानैसोआ बेबादि बाथौ थानसालियाव थांनानै सिजौ गुदियाव थांनानै माने आरज गाबदों बै आलारि बाथिखौ दांनानै मा खालामदों एडमिटआव फोनदों गावनिबो फोनांदों स' बेबायदि बायदिसिना खालामदों गोबां आं बेबायदि भिजुवेलखौ लाखिनो हायाखै नाथाय सासे सानैनि भिजुवेलखौ आं लाखिनो हादों बेखौ नोंथांमोना आङो स्क्रिनाव होगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना बेखौनो बुजियो जे नोंथाङा एग्जाम लिरनो थांनायनि सिगांनो अरायबो इसोरनियावबो आस्था लाखिनाया मोजां इसोरखौबो सिबिनाया मोजां बा फरायनाय जिबनाव माबा मोनसे मावनो थांनायाव अरायबो इसोरखौबो फोथायनाया मोजां गोबां सानो इसोरखौ फोथायोबा इसोरखौ खुलुमोबा जेबो जाया मा जानो फरायबासो पास जागोन इसोरखौल' खुलुमबाय थाबा मा जानो नाथाय गासैबो रिलेटिभिटि लोगोफोर मोनसेजों सोमोन्दो दङ स' जों मोननैखौबो खालामनांगोन बेखौबो सिबिनांगोन गोसोआ मोजां थानायनि थाखाय गोसोआ गोथार थानायनि थाखाय जों इसोरखौ सिबिनांगोन गोसोखौ गोथारै लाखिनायनि बर्तमाननि जि सिभिलाइजेसन बेयाव मोनसेल' राहायानो जाबाय इसोरखौ सिबिनाय फिउचाराव निउ जि जेनेरेसन फैगोन फिउचाराव जि गोदान सिभिलाइजेसन फैगोन बहुत बोसोरनि उनाव जानांगौ बै समाव इसोरनि गोनांथि जागोन ना जाया आं बुंनो हाया गोसो गोथारै लाखिनो थाखाय नाथाय आथिखालाव जों दाबो इसोरखौ मानियो आरो बै जि फरायसा जाय बिथाङा मोनसे एग्जाम्पल होदों मोनसे प्लेन कागज लानानै प्लेन दिस्टा बहिनि जि कागज लानानै बिनिफ्राय ओरैबायदि मोनसे एग्जाम्पल होदो जे बिथाङा सिख्रुबनानै बिखौ उनाव सरि होनना बोखारनायनि उनावबो बिखौ मा नुफिनाखै माने जिमान सेस्था खालामदोंबा बियो मोजां जाफिनाखै देट मिन्स बोरैबा जुदि नोंथाङा ओरैबायदि गाज्रि लामायाव थांबाय बै गाज्रि लामानिफ्राय नोंथाङा एसे रिकभारथ' जागोन नाथाय 100% माब्लाबाबो रिकभार जानाय नङा बिनिखायनो गावखौ अरायबो जोबोर गाज्रियालागि दालां बेखौनो बिथाङा बुंनो नागिरदों आरो बिनिखायनो आंनि बे भिडिअ दिनै बै फरायसा आंनि स्कुलनि फरायसा बिथांमोना मेट्रिक लिरगोन बिथाङा बेसेबां फरायनो गोरों बेखौ बुङाखै नाथाय बिथाङा जाय मोजां मेसेज होदों बेखौ नोंथांमोना आङो माने दैथायनो थाखाय बिथांनि लेक्चारखौ आङो होनानै होदों नोंथांमोना बिथाङा बेसे मोजां लेक्चार होदों बेखौ आदारवाइज दाला स' गुबुन कन्टेन्ट लाबोनो आं सम मोनैखाय नोंथांमोना आं बेबायदि मोनसे मोजां गियानखौनो होबाय दिनै मोजां गियाननि मोनसे कन्टेन्टखौनो लाबोबाय जानो हागौ बेनिफ्राय माबा मोनसे बुजिगोन जे गाज्रियाव थांबाथाय जोबोर गाज्रियाव थांनायनि उनाव मोजां जाफिनबाबो मोजां जाफिनथारा जाबायदि जाय बिथिंखौ त्रिशुलजों महादेवनि त्रिशुलजों बा ब्रह्मास्त्रजों एबा नारायण अस्त्रजों एबा पशुपतास अस्त्रजों जुदि फोजोबस्रांबा बिखौ माब्लाबाबो 100% रिकभार खालामफिननो हाया होनना बुंनाय जायो बे माने जोबस्रांलाङो डेस्ट्रय जालाङो डेस्ट्रयनि ओंथिया जाबाय बे इउनिभार्सनिफ्रायनो अरायनि थाखाय नस्थ' जालाङो बेबायदि आरो बेखौ लाबोफिननो हागोन मात्र इसोराल'सो गोसोबा बेबायदि हाथियार महादेवनि त्रिशुल आरो महादेवनिनो पशुपतास्त्र आरो ब्रह्मास्त्र ब्रह्मदेवनि ब्रह्मानस्त्र ब्रह्मशिरस्त्र ब्रह्मास्त्र बे मोनथाम जि हाथियार दङ आरो मोनसेया जाबाय नारायणास्त्र नङा होमबा नारायणास्त्र बेबायदिनो गुबुन बैष्णव अस्त्र बेबायदि हाथियारफोरजों बबेबा मुवाखौ डेस्ट्रय जुदि खालामबा बेखौ रिकभार खालामफिननो 100% हाया होननानै बुङो आरो थिग जोबोर गाज्रियाव थांबाबो बेबादिनो जायो स' नोंथांमोना खोनासं नायनानै ला बे फेयारवेल सेरेमनियाव सार नोंथांमोनखौ जोङो लिंहरदों आरो बे आफादाव नुजाथि फैनो थाखाय जों खावलायहरदों बे समावनो सारमोना जोंनि बे बिदाय लानाय मिटिंआव
नुजाथि फैनानै जों गासैबो फरायसाखौनो मोनसे गियान आरजिनो एबा फरायनो हानायनि जोंनो गियान हरो बेखौनो खावलायो। जोंनि बुहुमाव गिबिसिन जोनोम होनायानो जाबाय जोंनि बिमा बिफा, नाथाय बिनि लामाखौ दिन्थिगिरिया सार मेडाम गासैबो। जोंखौ बे बुहुमाव गावनि आथिङाव गसंहोनो थाखाय सार मेममोना जोंखौ फोरोङो आरो हाजासे फोरोङो। आङो बे फरायसालियाव थाखो 8निफ्राय दिनै फरायै 10 थाखो मोनबोबाय आरो दिनै दान्दिसे समनि थाखाय बिदाय लानायनि सम मोनफैबाय। सार मेडाममोना गावसोरनि बेसेन गोसा समखौ नागारनानैब्लाबो जोंखौ गावनि न'आव थांनानै जोंखौ फोरोंहैदों, हम विजिट खालामहैदों। बे समाव सारमोना जोंनो गोबां गियान सोनानै होबोदों। जोंखौ मोजां जाथों होननानै, जोंखौ मोजां फरायनानै सासे समाव गिदिर मानसि जाथों होननानै जोंखौ बारै बुंदों। नाथाय जोङो बे बुंसेयावबो जों दिनैयाव लासे मोजां मानसि जानो हायाखै। जों दिनैसिम फालथुआवनो थागासिनो दं। नाथाय जों नाजागोन दे सारमोननि बुंनायफोरखौ जोङो गोसो गोरबोजों मानिना लानानै जों सानसे समाव गिदिर मानसि जानो हाथों होननानै आं सानो। नाथाय जोङो दिनैसिम सारमोननि मेगनाव जों गोबाङैनो गाज्रि आखु दिन्थिफ्लांदों। नाथाय बे गाज्रि आखु दिन्थिनायाव जोंखौ सारमोना जोंखौ गावसोरनि फरायसा साननानै, गावनि फिसा साननानै जोंखौ निमाहा होयो। आं बेखौनो बुङो। आरो आङो बे फरायसालियाव 8 थाखोनिफ्राय फरायबोनानै जिखिनि माबाफोर सार मेममोननि मेगनाव माबाफोर गेना गोरोन्थि खालामदोंबा आंखौ निमाहा हो। आङो गासै सार मेडाम नोंथांमोननिसिम खर' गंलायनानै निमाहा बियो। आङो बे फरायसालियाव फरायनानै जोबोर मोजां मोनदों। बे फरायसालिनि सार मेडाममोना गासिबो मोजां आरो जोंखौ मोजाङैनो गियान सोनानै होयो। जोङो सानसे समाव गिदिर मानसि जानो हागोन, आं बेखौ आसा खालामो। सारमोना जोंखौ जेबायदि फोरोङो, जिबायदि बुङो, जिबायदि गियान सोनानै होयो, बेबायदि बुंनायाव जोङो सार मेममोननि खोथाखौ लानायब्ला जों सानसे समाव गिदिर मानसि जाहैगोन। सारमोना जोंखौ गोबाङैनो फोरोङो, नाथाय जोङो जोंनि बे फालतु आखुनि थाखायनो जों दिनैसिम जौगानो हायाखै। सार मेममोना जोंखौ SSLC एग्जामाव 1थि थाखोआव उथ्रिनो हाथों होननानै जोंखौ गोबाङैनो बाथ्रा बुंदों आरो जोंखौ न'आव थांनानै हम विजिट खालामदों। जोङो जानो हागौ सार मेममोननि मेगनाव जोङो मोजाङैनो फरायनो हायाखै, थेवबो जों नाजागोन दि दिनैनिफ्राय जों फरायसालियाव फैनो मोनलिया। बेनिखायनो जोङो गासैबो थांखांनाय समफोरखौ गोसोआव लानानै सार मेममोना माबोरै फोरोंदोंमोन बेफोरखौ गोसोखांनानै जोङो दिनैनिफ्राय मोजाङै फरायनो हायो। आं बेखिनियावनो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों दे बेयो गांसे स्लिम पेपार, बेयाव जेबो दागो गैया। बेखौ जोङो हार्ड खालामनि, बेखौ जों दुखु होनि। बेखौ खनसे नारखोबाय, बेयाव गोबां दुखु मोनबाय आरो बेखौ खनसे नारखेबावबाय, बेयावबो गोबां दुखु मोनबाय आरो बेयाव गासैबो नारखेबथारबाय, बेयाव बियो गोबां दुखु मोनबाय, हार्ड जाबाय। नाथाय बेखौ जोङो सरि बिनानै, बेनियाव निमाहा बिनानै जोङो बेखौ बोखानि। सरि गोबां सरि बुंनांगोन। सरि। नाथाय बियो मालाबाबो मोजां जाफिनदिया। जोङो बेनिखायनो रावखौबो हार्ड खालामनाङा, दुखु होनाङा। गावनि असे साननानै जोङो बिमा बिफा आरो फोरोंगुरुनि सेराव मालाबाबो गोरोन्थि मावालासिनो मालाबाबो दुखु होनाङा। जानो हागौ बे पेपारखौ जोङो मोजां खालामनो हादिया, नाथाय जों गावनो मोजां जानानै जोंनि बिमा बिफाखौ जों हार्ड खालामदोंबा जोङो बेफोरखौ निमाहा होयो आरो सार मेममोना जोंखौ बिमा बिफाफोरखौ हार्ड खालामदोंब्ला जोंखौ बेखौ निमाहा होयो। दिनैनि बे गोथार बुब्लियाव आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।